खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया बरायबाय। लोगो नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो हेडलाइन्सफोरखौ लाबोदों। बेनो जाबाय दिनै जोंनि भारतनि गुबुन गुबुन हादोराव थाहैनाय, जेरै मालयेशिया, आमेरिका, इंलेन्ड, काटार, ओमान, बेयाव थाहैनाय सुबुंफोरखौ जोंनि भारत हादोराव लाबोनो थाखाय जोंनि भारत हादोरा 64था फ्लाइट हगारनाय जासिगोन। आरो बिनि गेजेराव दिनै जोङो मिथिनो मोननाय मथेब्ला दिनै गुबुन गुबुन हादोराव थाहैनाय भारतनि टटेल 14,800 सुबुंखौ 7 दिननि गेजेरावनो बिथांमोनखौ लाबोनो थाखाय आखायाव लाबाय। आरो जोंनि भारत हादोराव दासिम कर'ना भाइरासजों एफेक्टेड जानाय सुबुं अनजिमाया जाबाय 54,987 सुबुङा जोंनि भारतआव बे बेरामजों दासिम एफेक्टेड जादों। बिनि गेजेरावनो 1,785 सुबुङा बे बेरामजों थैबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। न'खर हिसाबै दिनैसिम 50,000 न'खरा बे बेरामजों एफेक्टेड जानानै मोगा मोगि जाबाय थानायखौ दिनै जोङो मिथिनो मोन्दों। लोगोसे जोंनि आसामाव दिनै गोदानै आरो सासेबाव जोङो कर'ना भाइरासजों एफेक्टेड जानायखौ दिनै नुनो मोनबावबाय। बिथाङा थांनाय बुधबार सानखालि गंसे बासनि गेजेरजों बिथांमोना फैदोंमोन। टटेल बे बासाव 45 सुबुं दंमोन आरो बेनि गेजेरावनो बे बेरामजों एफेक्टेड जानाय सुबुं अनजिमायाबो दंफायोमोन, जाय बिथांखौ दिनै जोङो सनितपुरनि होननानै मिथिनो मोन्दों। आरो दिनै बिथाङा गावनि बेरामखौ लाखोमानानै बिथाङा सिलचराव थाहैदोंमोन आरो सिलचराव बिथांखौ मिथिनो मोनबाय। दायो बिथांखौ सिलचर मेडिकेल कलेजाव दङ होननानै दिनै जोङो मिथिनो मोन्दों। आंनिफ्राय दिनै एसेनोसै।